आं नैबे मन्दिरनि बागै एसे आयंनाव सोंनो नागिरदों जाहाथे नोंथांमोनाबो मिन्थियो। आयं खोन्थादो दे नैबे जोंहा गुरुदेव कलेज थाबाय आं गुरुदेव आफानि मन्दिरनि सोमोन्दै फंनैसो बुंनो मोननायनि थाखाय। गुरुदेव कालीचरण आफाया गोदोहाय दंफांनि न' दंमोन बेयाव दंफांनि मन्दिर। बे दंफांनि मन्दिरावनो अनुमान 1906 मायथाइनिफ्राय बियो जयग होबोबाय थादों। दा बे आफायाथ' सोरगोयारि जालांबाय 1938आव। दा बिनि सोमोन्दै बे मन्दिरखौ सिफायनानै दा आरकेटि मन्दिर लुनानै होनो नागिरदों गभर्नमेन्टआ ना आसाम गभर्नमेन्टआ बड'लेण्ड गभर्नमेन्टआ बेखौ बानायना होगोन। दा सिगां नैबेबायदि नङामोन आरो दा नै गभर्नमेन्टनिफ्राय माने फाखानि लुनानै होबाय आरो RCC